মানে নরক যেটা সন্তোষ ন জায়গা দङ नै सबाय माने बाव हायें खाथिनि बेपार जों इनफरमेशन माखा जतनि सुबामन बिसिंथिङो जे सन्तोष राजापुर आन्दाराव दं बनो सि माने खाना माने लगे लगेनो जों थानानै फैयो आं स्टाफ फैयो अर पाराव सफायखा सिट शंकर पारा बेखौनो बनो मालिया नायटुं नायखासों बनि परे जों बनि बाइक लाइन आरो बनि बाइक नाव फायखासों तारपरे बनो जों मालिया सर बम हाय मा दं तिनि तो जगह फायै चिनि बसकांगो न सन्तोषनि मुंगै कैसा बाइक मानखा आ बाइक बाहाय के फायके आब्रक नतै बम हाय मा दं सर बाइक इंखांके रबिबार नि yang sari digeng kana boni kemui dong tapo je boni bai besainya bo jetu instrument dong ba hi bo toi figure ke tabo accordingly jetu Santosh ni mungtui जों ता बोनो जों सीज खायना खा नियमनि बसकांगो ना अमो जे हेसपारलो जों बोनो सीज बाइक ना जों मनि खायसने ओमफ्राय ताबुक सार अबनि बसकांगो बबाहाय कारवाई चलिनाय बा बमहाय आइनगत चलिनाय नंनि ताबो बोनो जों साकथार दङ जोंबो एकदम दुखित जे कथाम दङ जों मासाफाना रमायानि बांगोनिया जोंबो हट थुया खायो जों साकथार दङ बे प्लास निरावनि जों साहाय्य नांगौ निराव मेडियान थ्रुप देखायो बेबो पाब्लिकनि साहाय्यनि आंखायखौ जों कुनो जों साक्सेस खायनाया आंबा जत न आं कयो जत हेल्प खायदि बे बोसास खायो आं जे निराव जों बिसासारि जों पुलिस निराव बाय 100% जों निराव हेल्प खायनाय जे मासाक जों ट्राइ खायदों सर नरक तिनि बम हाय जराव ताइ बम हाय जागानि बम हाय जागाव फाय सन्तोष न नायतु फैमानि जों अमो पारां हांके शिव शंकर पारा हांजाबो बनि बाय अर हामजोब सफायखा फाय सर बर नरबो थानायनि फैमानि जों के सिदाय महनपुरनि फायबाय ओमफ्राय तिनि जे नरक फैमानि अबो हंकै बो एरियानि आन्दाराव खबजाक सर ओमके राधापुर पिएस नि आन्दाराव खबजाक आगदे नंतो थासिङाव सावनिनि ननां कासे कक संका ननां थासिङाव कासे कक संका ओ पार्टी माने यागलो आयन फासिंनि बरक केबदा फाइ कक सालाय फैखानि ननो संगनि नों फायानि साव ओमफ्राय ताबकनि नि चरायबाय कक सामानि हिंकै फाइ थांगानि साव आबो तामो खसार ताम दं लेगरा गारि चलि दङ लुगिया आं साइनिया नोंखौ नगो दं या दे आं फुङाव थाङो ताबकनि नि चामाजो थांनाय तो हरसा थुइ थांखा चामाजो हरसा थुइ थांखा नोंखौ नों ताबक बाइक साइमागा थुइ थांखा आयन बरक फाया को चामाजो आं ताबक साइ जों हायगेनो नि चामाजो खाय नि बरक या नोंथां को दिसि यां से को बाइक को सो कम आं साइ दङ सेबो राइबार थांनानै सबाय ताका बाइक तुनि बे सजा बाइक साबो राइबार थांनि नामान आं थांनो साया निनि बोसराव सावनो मोसौ थेंब्रो नोंसो हायगेन थिदाकाय दम माखो खोनागादे नों थासिङाव सावो आयननि बरक के बफोन फाया अंके ताबकनि नि चामाजो फाइ थुइ थांमानि हरसा आबो नों ताब बाइकै गसि दङ अब बा साइ दङ ना ताबो नों पहिला ननां सिंपुरो त नंगो सियाब्ला साको बाइ डिफेन्डर जार फाइनि साव ननां संका आयननि बरक के बदा फाइ कक सालायनि आबन्ते नों फायानि साव का ताबकनि नि चामाजो के बरनि फाइ सकयो का ताबक चामाजो उसखांगो समबार नों हरसा थुइ थांमासे नों ताबका गसि दङ अंका पहिलाखा नों बाइके फायानि साव कक सिमिलिया को तामनि बागै साका साग्रादि नों मंसाजो फै तन ना मो संजागै दं सर मंसाजो रखा तामना फै तन जान अरे बाबा सब किछ थिंग दम बिनि कोनो दोष करे जटा ट्राइ मंग थांमानि आबोनो नों फै तन ना ना मो संनो बाइक आस्ताके बराबर बाइक सफाय गाबो नों ताम खानि आबो तन नों साइमान नाय नों बाचिरना ना मो संजाक दं नने कक सिमिलि आबला सता कक बाइक मिलिया साइमान नना पहिला संका आयननि बरक फादा फाइ केबो नोंगाफोर साव फायानि साव ओंका ताबक बाहायनि चामाजो फाइका चामाजो उसखां फाइ थांगो
nang phaya bo no sao phai thang mo no sao tabuk tam buji na sa kok ni kun logic se kare kebe ni खोनादि तो नों एकदिके साका नों फाइ बरफ फायान साव एते बिसंग सावका फाइ थांगो कांगा नि कक से मिलियन तकला सनि गगोना फाया माने न संग चामजि फायो नोंने फायासन साव सकांगा pula pur to phaya nei sao je tau kula ba ke phai kya नों वासना नंग tam साइसना साना फायाबन साव गले बाके कक nung tam kok no hui tam sari sara sara an kok huyane biran polisia ni bomo kindo khna di kaisa kok crime khainai no hui dini je huinai bobo abo khna बराबर क्राइम खाइमा कलायो नङाबो कक बुदा बुजि abo khna jo सले sung ani ya daga सब साइमिया फोन साइमिया आं थाङो फायो दङो निन नोंथाङा अच्छा फाइथिं सोंमोन ठीक আছে निन चामजो बदिना फाइसा ग्रादि अब दिन लेखना बेयाव सांगो सांगो। सांमाने समबार साल बोसोराव खना समबार हाय मंगलबार फायै साल बोसोर थुइ थांगाबो हरसा हरसा हरब थाके होय आं थांनि किनु दिखाय हंगा काहाम हमया कोनो कक सालायलिया गाहाम हाया बेखौ तान सालाय बोलते बसा हायङै हायङै गोबाल हामिया हायमा दं हायमा थाका लगमा हाया बिदि खारदै हाय खसाव नों तो टम टम चालुबै से साइमा एनै साव हा टम टम आं चालु दङ खोना नरक संगानि आं तामनो थामन खोना ना यास नका तान दिनो अ तंनि थाखाय हेनि सियां हायमा ग्रामा ननसो फाहम नगो तिया आन टम टम सन नों संनो जेता कक सामने काइसापन कक हुइजाक करिन आपले ओ या तंग तार वान फुंनाय जि गैया निन मं साग्रादि मंगन ले अ कामिनि मं ताम न हंगा चिप संगा सबैके नि किस साइखा बाइक सबै माने बाइक जों सानदेयाव थांखा अजे गथना नोंमा परे जों हस्टेल कय तारिखो एको रविबार कय तारिख लाइखा रविबाराव थाङो 27 27 तारिख आम फाइनांगा डेट तास फिक्स मुटु मारिक लया हस्टेल थांमा परे आं डाइरेक्ट बरकर मोबाइल नायपायखा आं मोबाइल नायपायमा परे बे राजबारिन सागा तारपन का आइनि कल सबाय गया आइनि ते काइसा कक ताबुक न रक जे बाइक ना हामनि आबो खनि नि बकरा फाइनानि सिकन ना हानि बकरा फाइमानि यागलो आन बग्राजो फेमस सका माने आ जे गथना माने जे स्पॉट जे दङ टिभि जे फार्स्ट अपडेट दङ आ दिन नाहारु माने आफ्र आं नायसे दं बं हाइब्रग नि हाइ ओंखा नै नगि ब्रकनि सेमिया ओंगे उलो आइन कल सबाय गया दै राजबारनि बग्राजों कल सबाय गया आमते कनि बकरा जो कब दिन फाइसा को जनि नगो बग्राजों आन रो बेको गुसं सबाय नगो जों खामान टाइम दिन समबार समबार मंगलबार सबाय गुनि फाइ बन गथना अंगि दङ नों बेको तब बिन बखा सानदिन बागे सालजो दं थांगाबो थांजे दाइन थांगै नरक आइन सल्व खाइ पाइगेनि नंगा प्रब्लेम न हने रिरो निन बकरा जो फाइके बदिन रक तो मोटामोटी किसा जुक्ति ना लाइकना दम बम हाके नरक कक सालाय जुक्ति त अम हाया जों जुक्ति नामा नेके कारण का अब बनो सागा ओ आमन बन नरक जाते अब त क्राइम न त कोन जाफन खारै यग्न जा खारै गन बनो जुदिसे कल खाइ दं हांके फाइ मानजा फाइदिनि सादि पुलिसनि यागो थांदि डाइरेक्ट नरक बाइक सल्व बनाय अब जों ताइ साइमानि ठीक আছে नों ग्रिन सावना ओ एरिया माजा खै नोंतावनाय अरे मानजाखौ ताबुंनि मते थानेल जे बम हाके बुजागे थैमानि नों बम हाय मा दं थानेल जे बम हाके बुजागे थैमानि थानेल जे थैमान जों बखा एकदम दुख नां दं बेले मोबाइल नोकन मुक्ति क्लाइ दं नों ताबुक जे बन बोथारनाय रक ताबुका जागाव नि सालाबो खब जागो तै राकेश रखनिबो खब जागो बरकनो बम हाय निनि मुसुं बम हाय बरकनो रमै माजरानाय बहाय दम नों मुसुं सागा बरनो रमै जे बं जे साजा दंमानि आबो मर मानजागना ना जे जाफान दंथों जे सम दति मानजागना को अवश्य आबन क्राइम खाइनानले जोंले बाहायके सपोर्ट खाइमाने क्राइम खाइने बरना निन मङ अनि मुं रन्जन हम पारा कामिके शिव संगर पारा ओ बाइक नख नों ब जागा थाङै नाहारगा बाइक आं तेजाबारि थांनायो नाहाना नि थांमो गया द जागा न बुखा माने थांपुर का तामि थांसका थांपुर गारि बाय थाने हा नम्बर त थांब्रो दामे थां अच्छा नों साइसे मानो आ बाइक क्राइम थांब्रो दामे थां सर जों ओ बाइक क्राइम अब त जों छैनिया बाद अजगा बाइक नु खांके जों चालुबि दंसने
হয়তো বা কো চালুবি টংসিনা আবো ইনস্টলমেন্ট বটং কো অ নং ক্রাইম নং তো তুই সাইমান তো তুই জেল বাই তো অমাইছিনা হে ক্লাইম মানে আবো সাইমে ও বাইক টং আবো তো 100% সাইমেয়া মানে সাইনো মাইয়া আবো গতকা আং অজা টমাবা হয়তো বা আং তো আং বজা মারিবা লাহে আং চলি টংসিনা আচ্ছা সন্তোষ নগে নুতাম কলাই সন্তোষ নাম পিন কুমার আচ্ছা जों दिनै सन्तोषनि नुखुङो नुगैखा जतन' नक ताला रोजा अ नुखुंनि बर' रावखौ बें थांग्रा आनु खं बर आबोला जों साइमिया बर बेंक था तो खजों आं तो अबे बंगलो सुजा साइरबा आसे तने के अनबग्रा जो तो साइसुं बर काबुल मानसि दं तो हनाम तनि मा खमु इनका बो आं सागा उनां अ प्रॉब्लम जों यांगुया आंनि फेमिलि बायसे आं पाइलिया आं बं प्रॉब्लम नरम थां सल्व खाइ नं पारो बाइक ताहनि तो आवश्यक मेन को खाय आচ্ছা खोनागोदे नों बाइट बर नगै तो बाइट नले बाइक के बंग जागा न खोनादे नों बाइक ना हाना बागै बो माहायखौ कन्टेक्टनि थांखा बाइक ना हाना बागै कोनो कन्टेक्ट नै थांमानि बाइक ना हाना बागै कोनो कन्टेक्ट निया आ जगह थांगै नुगै नुगमा परे तारपर आबो इनस्टलमेंट बतंखो इनस्टलमेंट सुजानाय बां हंका आंखन सुइ तंगैसिनो नै आं आबो लगे दै हेगा नोंथ' जे साखा नों बिन जागाव नों बिनि इनस्टलमेन्ट सोनाबागै नों बाइक दायखा खेबा नोंथ' बिनि बाइक इनस्टलमेन्ट सोनानै अबाहायथ' कोनो आपदे मास मत नों हायमायलासो जे बिनि बाइक इएमआइ दं नोंलाय ताङै सोनायबा आबो तो कुबै कग न आबो Tabo इनस्टलमेंट nang bini bike ni joto barjo senang koiti phegang ka bini crime khamen nang barjo nalai ja goisi sagra di बाइक टंखा बरो क्राइम टंखा बरो माने आ बाइक गो तो आबो आसु इंगान नै आं मानसो फर गोमालि आबो हठात नुखा ते हेके हे बिनि बाइक इएमआइ जे तंमनि रेसपन्सिबिलिटी नोंलाय बाहायनाय ते हेके रेसपन्सिबिलिटी मान तो अजर बट केप सिक्रेट खा सुने करे हयतो बा सय तलां जनाय सय तलां अ मेन कोंगे नों बो क्राइम खाइम जागा दं अमहाय कक जे कासै तंमन का माहिं दं नि कक जे साइ दं मता आबो तन हनि सानै नरक आनो तंगनि